हामबाय जोंनि थाखुक सुनो दिनै जोंनि प्रग्रामाव नरका हामखे जतन हाय जोंनो जोंनि लबि सुनो बागै ताई जत आनी आरो हाय मानसि फाने जोंनि स्टेट नि एडवाइजरी कमिटी नि मेंबर जोंनि दा संजय नर आगे नम्बनो जोंनि पाइका ताई जोंनि आरो प्रेसिडेंट तिब्रा मथानिंगै जोंनि सारनिया गसंतिनि जॉइनिंग प्रोग्राम सागनो बेदखा तिब्रा मथ आंगागी बीजेपी नि इंगै स्टेट सेक्रेटारी एसटी मोर्चानि दंमोन के जों जे जोंनि चलो पार्टाई हिने जे जों 2018 नो गवर्नमेंट तोफा तुमानि याबलो फानो जोंनि बिसिङासो बुंथाय बारनो बिसिङासो जों डेभलप नंलिया ताई डेभलप बुंथुमुया थुम जोंनि बुबाग्रा जे जागो जोंनो थानसानि मारि जों थानसानि लामाव फाइनानि नै जोंनो लाम गाहाम फनुमान जागा क गाहाम कचार मान जागा जों वान सगुइ बाबेउ गाहाम के बखाबाय वान सगुइ न जों दिनि अर हामजागै दिब्रा मथाबा जों दिनि जॉइनिंग खाय फास्टे हापांगो बीजेपी आ 50 हापां दं तंमानि बिसिङा नरकनि बायथां दाबो हापां खमताव दं तामनि बागै बनया करै दफानि बागै समंतानो तजि जाफन ख्लाय तांमना अबो तामनि बागै याकरा नांखान हार मंताम ande abo to kubiko hapsa hapang tongo sini IPF BJP alliance sini dolung government tongo haifano sini ha bubagra sini tipra je hapang je bubagra bo je jago chungno sowo je bini mane bo haino asukoi tongmano haifano tongya जों बिनि प्रजारनो बिनि बुसाबुतै रंनो थानसा खायनायनि बागै bo tini चायानिया कारै हापुं हाथाय गासावै निजिनि दुख कष्टनो पगै bo je chini माने जों बुसारनो तै जों प्रजारनो तै जे जागा थानसानि मारियो खायना हनै जे जोनो बखावो जे एट्राक्ट खायरे माने जों बिनि कक थायो बिनि जे bo कायसा कक गजान दं नंना कुनु रिमे फानो नंनो हारि गलांनाय अबसे मेन ओ जे कक थायनो बेलाय बखावो नांखाजों जों मजि डेभलपमेंट खुनियाथ' चिनि हा जों मारना नां बका हायसि अबनो हामजागैनो तिनि तिब्रा मथाव जों जतनो माने बखावो चंगैनाय अ तिब्रा मथानि फ्लेग तला जों तिनि हाफायका बा जागाना फायका हायसि जतनो बसुमे एकoi कुइसन